বিটিআর সরকার হায় হায়, বিটিআর সরকার হায় হায়। मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जोथोन लानो रोङाखै नामा दोलोनि मावथिफोरखौ? ডিপুটি মুর্দাবাদ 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 মুর্দাবাদ, গোবিন্দ বসুমতারি মুর্দাবাদ মুর্দাবাদ মুর্দাবাদ। मानि थाखाय दोलोनि गेजेरावनो सोमजिबाय थादों गले गले दावराव दावसि बुफाय बुसि थासारि? বিটিআর সরকার হায় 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 হায়। मोननै प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बिबान नागारनो थियारि। বিটিআর সরকার হায় হায়, বিটিআর সরকার হায় হায়। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय उमानन्द प्राइमारि आरो दुमारिगुरि प्राइमारि इउपिपिएलनि बिबानगिरिफोर आरो रायजो राजाफोरा दुमारिगुरि भिसिडिसिनि मासिगिरि महरै सोमखोर ब्रह्मखौ हास्थायदोंमोन। सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ। नाथाय रायजो राजाफोरनि हास्थायनायखौ थिसनालासे जेकेसन बसुमतारिखौसो थिसननायनि हेंथायै खुद्रिखांदों रायजो राजाफोरा। Somkhor Brahma long live long live long live, Somkhor Brahma long live long live. মুর্দাবাদ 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 মুর্দাবাদ, গোবিন্দ বসুমতারি মুর্দাবাদ মুর্দাবাদ মুর্দাবাদ। जायनि जाहोनाव दिनैनि बे दुंहाव थासारि आरो बुफाय बुसि थासारिया महर मोन्दों। बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। जोंहा गोबाव समनिफ्राय बाहाय जोंनि दुमब्रिगुरि भिसिडिसिआवहाय चेयारमेननि मोनसे केलेंकारि जानानै दंबाय थायोमोन। दा बे समावनो जोङो जोंनि लुगैनाय बायदि जेनोखि चेयारमेन जोङो मोननैबो प्राइमारिजों जेनोखि जों जा डिसिसन लानानै चेयारमेनखौ गोजौ लेभेलाव जों दैथायहरदोंमोन, बे जिनिसा जाफुङैनि थाखायनो जों बे दिनैनि बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। जोङो 17/11/2021 जेनोखि आगुनि चेयारमेन रोंगौसा ब्रह्म बिथाङा नारि केलेंकारियाव जरित' जानानैहाय माने गावनो गाव बिबानखौ एंगारनानै लादोंमोन। बिनि उनाव जोङो बिथांनि बिबान एंगारखांनायनि उनावहाय जोङो माने गोदानै मोननैबो प्राइमारिजों सायख'नाय जादों। बे मोननैबो प्राइमारिजों सायख'नायावहाय जोङो गिबियावनो जेनोखि भाइस चेयारमेननि बिबानखौ दैदेनबोदोंमोन, दा बिथांखौ जोङो चेयारमेनाव आपग्रेसन खालामनानै आरो बिनि उनाव जोङो दुमब्रिगुरि प्राइमारिनि जायनाखि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथांखौहाय जोङो भाइस चेयारमेनाव दैथायहरनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो प्राइमारियाव पास खालामनानै ब्लक लेभेलाव हरनाय जादों। ब्लक लेभेलनिफ्राय जोङो आरोबाव डिस्ट्रिक्टआव हरनाय जादों। डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेल बे जिनिसखौहाय जोङो माने दैथायहरनाय जादोंमोन। दा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो सेन्ट्रेलनि जायनाखि वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोंगोरा नार्जारि सारनिफ्राय बिथाङा जोंनो लिरनानै हरदोंमोन। दा बिथांनि लिरनाय मथे जोङो डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारि सारनो जों हैनाय जादोंमोन। नाथाय जोंनि हैनायखौहाय डिपुटि चिफ सारा गनायाबालानो गोदानै नैबे 14 थारिखआवहाय जिउनां जेखिसान बिथांखौसो हरनाय जादों। दा जोंनि प्राइमारिनि आरो ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि मोनफ्रोमबो जायनाखि जोंनि पार्टिनि बे नियमजों थांनायखौहाय बिथाङा नेवसिनायनि थाखायनो जोङो बिथांखौ माने नैबे चेनेलनि थ्रुयै जोङो बुंनो सानदों जे बिथाङा सासे गावनि बेक्तिगत' सार्थजों सोलिग्रा सासे डिपुटि चिफ होननानै जोङो बिथांखौ दा सानो। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दिनै रायजो राजानि गोबां सार्थखौ, रायजो राजानि जायनाखि लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा फेलें खालामनानै होजोबबाय। दा बिथांनि जायनाखि सेलेकसन खालामनानै हरनाय बियो NDFB-Sनि जिउनां NDFB-Pनि जिउनां जेखिसान होनो बसुमतारि जादब। बेखौ हरनाय जादों। दा जोंहा बाहाय एसेबो गोजोननाय गैया। मानो होननानै बुङोबा जोंहा जोंनि रायजो राजानि लुगैनाय आरो मोननैबो प्राइमारिजों जोंहा जे थांखि, बे थांखि मथे जोङो आगुनि जायनोखि जोंहा जों सायख'खानाय मानगोनां सोमखोर ब्रह्म बिथांखौनो जों लुगैयो दासिमबो। दा जोङो मोनसे खावलायहरो सेन्ट्रेलसिम, जाहाथे बे जिनिसा जाफुंनानै फैफिनो। आरो जुदि जोंथ' अलरेडि रिजिगनेसन होखागोन आरो होखागोनबो। मानो होनना बुङोबा जुदि जाफुङाबा जोङो हमना लादो इउपिपिएलआ गिदिर खहा जागोन। मानो होननानै बुङोब्ला बावहाय रायजोनि गांनाय लुगैनायनि खोथा दङ। बे समाजनि खामानिखौ मावनाया भिसिडिसिनि बांसिनानो भिसिडिसि चेयारमेनानो बांसिन मावनाय जायो। दा बिनिखायनो जोङो जोंनि लुगैनाय बायदि जायाब्ला बावहाय गिदिर मोनसे खहा जानो हागौ होननानै जों सानो। जिहेतु जोंनि गोदान फुराना जों जायखौ सायख'दों बिथांजोंनो दंजोबो प्राइमारि सायख'नायजोंनो गोथोनि बाथ्रा गैया। खारन नोंथांमोननि थियारि, जोङो मोननैबो प्राइमारिया थियारि दं गासिबो, मोनफ्रोमबो वमेन्सनि, इयुथनि गासिबो जोङो माने गावबागाव गावबागाव भटखौहाय इस्ताफा होनाय जागोन। जोंबो खबर होबाय थानाय जादों। ब्लकनिफ्रायबो मिन्थिखागौ, दा डिस्ट्रिक्टआबो मिथिगौ, सेन्ट्रेलाबो मिथिगौ। बे मिन्थिनायखायनो जोंनि जायनाखि पार्टि लेभेलजों जे जों लिरनानै लांदों, बिथांमोनहा बे जिनिसखौ पास खालामनानै होनाय जादोंमोन। এই কাৰণত ল'ব লগা হৈছে। আমাৰ মানে যিজন চেয়াৰমেন আছিলে প্ৰথমতে, সি নিজে ইচ্ছাকৃতভাৱে ইস্তফা দিয়াৰ কাৰণত আমাৰ যিজন ভাইচ চেয়াৰমেন আছিলে, সিক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে। প্ৰাইমাৰী, ব্লক আৰু আমাৰ জনতা লেভেলৰ পৰা তাক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে। আপগ্ৰেডেশ্যন দিয়াৰ পিছতো এতিয়া আমাক এই চেয়াৰমেনক মানে বাতিল কৰি নতুনকৈ চেয়াৰমেন নিজে নিজে ইহঁতে চেণ্ট্ৰেলৰ পৰা নিজে নিজে চিলেকশ্যন কৰিলে আৰু কি। এইটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ। কাৰণ আমাৰ বড়ো, মুছলিম, কোচ ৰাজবংশী যিবিলাক মানুহ আছে, সকলো জনগোষ্ঠীৰ লগত মিলি আৰু খাপ খোৱাকৈ যিজনে কাম কৰি আছে, এইজনকে আমাৰ প্ৰয়োজন আৰু এইজনকে বাহাল থাকিব লাগে। এইটো আমি বিটিআৰ চৰকাৰক আপত্তি জনাইছোঁ। এইটোৱে বাহাল থাকিব লাগে আৰু যিটো নতুনকৈ দিছে, এইটো কাটি দিব লাগে। এইটো আমাক নালাগে, কেতিয়াও নালাগে। হয়নে নহয়? লাগে আমাক শংকৰ ব্ৰহ্ম জিন্দাবাদ, আমাক তাকেই লাগে, আমাৰ নতুনকৈ নালাগে, বাছ। গোবিন্দ বসুমতারি মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। বিএনআরডিএ মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। বিএনআরডিএ মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ।